जोंनि सोमावसारनाया पलिटिकेलि इनफ्लुयेन्स गैया। जोंनि गाबनायखौ जोंनि उखैनायखौ जोङो गाबनाय समाव सोरनिबानि सिगाङाव खुद्रिनायखौ जोङो सोरनियावबा पारमिसन लानांगौ होननानै नोंथांमोना सानदोंब्ला जाथिया अलखदाव दं। बेखिनि बाथ्राखौ जों बुंनो फैदों। दिनैनि लाइमोनफोरा जाथिया अलखदाव दं, खोमसि लामाजों जोंनि हारिया थांदों। बे हिसाबै जों साफा साफा स्टुडेन्ट बा जोङो फरायसा, बे फरायसा हिसाबै जोंनाव जातीयताबाद सेन्टिमेन्टआ जोंनाव नांदों। जों जारिमिनखौ फल' खालाम। बर' जाथिया जारिमिननि बै जों हिस्ट्रिखौ नायगिरोब्ला नुगोन बर' जाथिया रायजो दंमोन, राजा दंमोन। जोंनि रायजो राजाया मानो सिलिंखार जाखो बै बाथ्राखौ नोंथांमोनहा सान। पलिटिकेल गादिनि थाखायनो नोंथांमोनहा जातीयताबाद साननाय इसुखौ बावलांबायब्ला नेभार बे बुस्थुआ जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जायगा गैया। एस ए इयुथ जोङो बान्दानि जिन्ज्रिखौ बस'नानै जों मानो उइ वान बड'लेण्ड बुंनो गोनां जाखो? जों मानो एनअसिखौ उद्र खालामनो जों सार मानाव गिदिर हाग्रामा नोंथांखौ जों खावलायनो गोनां जाखो? बेवहाय जाथिनि थैनाय थांनाया हाबनानै दं। नोंथांमोनहाबो बुजिगौ एनअसि हरोब्ला बै एसटि जौगानाय हारिफोरा एसटि मोनोब्ला जोंनि थासारिया मा जागोन? जों बर'फोरा बबे रायजोआव खारनानै रायजो जाहैगोन? दिनै बे जोंनि थांनानै थानायनि गुदि फुंखायानो जोंनिया हा हुनि रैखाथियानो गैयाब्ला, जाथिया सेबाव गैयाब्ला जों बबे मंगल ग्रहआव जोङो थांनानै रायजो जाहैनो हागोन नामा? बे गिदिर मोनसे सोंलु। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि सोमावसारनाया जोंनि थै रोदानिफ्राय फैनाय मोनसे स्पिरिट। बे स्पिरिटखौ दिनै जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहानो जातीयताबाद साननायनिफ्राय दोरोदनानै जुदि पलिटिकेलि मोनसे इनफ्लुयेन्स, पलिटिकेलि गाब होनो नागिरदोंब्ला बे बुस्थुखौ जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बावगारनांगोन। बसुमतारी, दिनै बे समाव बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरदों। दा बेवहाय आङो मिडियायाव नुजाफैनायनि गुबै खारनानो जाहैबाय जे जोंनि दाखालि 29आव जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटनिफ्राय जे बिटिसि सेक्रेटारियेटसिम जे फरायसाफोरनि मोनसे प्रटेस्ट हाबाफारि, बे हाबाफारिनि अनुजायै आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों। गिबियाव आं सासे बर' फिसा, बर' हिसाबै बर'नि साननाया जों बयनिबो मोन्थाय। दा जाथिया अलखदाव गोलैयोब्ला, हारिया खोमसिनि लामायाव थाङोब्ला जों जाथि हिसाबै जाथिखौ रैखा खालामनो थाखाय, जाथिनि थाखाय बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय बे जोंनि मोन्थाय। दा बै जोंनि 29आवहाय जे फरायसाफोरा मानो खुद्रिसारदोंमोन आं बिनि फंनैसो बाथ्राफोरखौ बुंनो फैदों। बेवहाय जायनाखि जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट, बे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्रायनो जे मोनसे केबिनेट सावरायनायनि गेजेरजों जे मोनद' हारि जौगानाय हारिफोरनो जे एसटि होनांगौ बेबायदि होननानै मोनसे एनअसि स्टेट गभर्नमेन्टनो हरदोंमोन। जाय एनअसिनि दारैनो बिटिसि गभर्नमेन्टनि जाय एनअसि हरनायनि दारैनो जोंनि बै स्टेट गभर्नमेन्टनि जे आयेन आफादाव जे मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै बेवहाय सावरायनाय जादों। दा बे सावरायनायखौ जोङो 22 थारिखआवहाय जोङो नुदोंमोन। हरनि समाव जोङो नुदों आरो बैखौ नुनानै जों सानदों जों एसे लाइमोन हिसाबै जोङो गाबोननि जोंनि फिउचारखौ सानो। जों फिउचारखौ साननानै जोङो सानफ्रामबो जों स्टाडियाव थायो, जोंनि लामाया बबेजों थांगोन। बे हिसाबै जों सानदों बै जायनाखि मोनद' जौगानाय हारिफोरनो जुदि एसटि होमारनाय जायोब्ला जोंनि हारिनि स्टेजआ बहा सौहैगोन। जों बेखौ बुजिनाया रोखा। जोंनि फरायसाफोरा बै बुस्थुखौ नुनानै जोंनि इउनिभारसिटिनि गेटआवहाय हरनि 11 रिंगायावहाय उइ वान बड'लेण्ड, जायनि थाखाय बाथ्रा बुंनो गोनां जादों। उइ वान बड'लेण्ड बुंनायनि खारना बेनो, जुदि बै मोनद' जौगानाय हारिफोरनो होयोब्ला, एसटि होयोब्ला जोंनि थाखानाय बर' जाथिया मा जागोन? ट्राइबेल इउथफोरा मा जागोन? बेफोरखौ साननानै जोंनि गथ'फोरा मा जाबाय, जोंनि इउनिभारसिटिनि गेटआव थानानै उइ वान बड'लेण्ड बुंबाय। जुदि बिथांमोननो एसटि होमारनाय जायोब्ला जोंनो बड'लेण्डखौ होनांगोन ना। जाय मोनद' जौगानाय हारिफोर बिथांमोनखौ नोजोर नोंथांमोनहा, जायफोर नोंथांमोना एसटि होनो थाखाय बिथांमोननो थैथाब थांथाब जुजिबाय थादों, बिथांमोना सानग्रो नोंथांमोना बबे स्टेजाव दं। बाथ्राखौ बिजिरनानै नाय, बै मोनद' हारिया बेसेबां गोजौआव सौहैखानाय। बिथांमोनहा आलादा आलादा रायजो दंजोबखायो, नाथाय दिनैनि थारिखआव बर' जाथिया आलादा रायजोनि सिमांखौथ' बाद दोन। दिनैनि थारिखआव जोंनि गासै बर' आफादफोरा राजखान्थियारि बेन्दोङाव थानानै दिनै जाथिनि थाखाय बाथ्रा बुंलांनो बिथांमोना बावबाय नामा? जाय बिएलटिनि मानाव गेदेर सोमावसारगिरि, दानि आथिखालनि मानाव गेदेर चिफ, बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार, नोंथांखौ जों खुलुमो। नोंथाङा सासे बिर जोहोलाव बर'नि। नाथायब्ला नोंथाङाबो हाग्रायाव थानानै जाथिखौ गाबथाबनो थाखाय बेसेबांबा गोलाव सम नोंथाङाबो हाथियार लानानै दावहा नांबोदोंमोन सुथुरनि हेंथायै। नोंथाङाबो बे बाथ्राखौ गोसोखां। नोंथांनिबो टारगेटआबो बर' जाथिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखायनो नोंथाङाबोथ' हाथियारनि गेजेरजों जातीयताबाद नोंथाङा बै इसुखौ लानानैनो संग्राम खालामदोंमोन। दिनैनि थारिखआव नोंथाङा बिटिसिनि चिफ,
नोंथाङा पलिटिकेल गादियाव फैनानै बावलांबाय नामा जे जोंनि बर' हारिया बिराद जौगाबाय? नोंथाङा बावलांबाय नामा जे जोंनि बर'नि सिमाङा दाबो जाफुंबाय? मानगोनां सार, नोंथांखौ जों खावलायनो सानो, बै दिनखालि जायनाखि जों प्रटेस्ट लादोंमोन, बै प्रटेस्ट हाबाफारिया बेवहाय जोङो नन भायलेन्ससोमोन। जोंनि गुबै मोन्थारा नन भायलेन्समोन। नाथायबा बै समनि जे 29 थारिखनि दहरना होनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो मोजाङै मोजां हाबाफारि सुरबाय थानाय समाव जोङो नोंथां बै बिटिसि सेक्रेटारिनि गेटआवहाय दहरना होनाय हाबाफारियाव माखासे पुलिस प्रसासना जोंखौ होबथानो नागिरनायाव जोंनि माखासे फरायसाफोरा आबेगिक जानानै बैबादि फरजासिम थांदों। जोंनि सोमावसारनाया पलिटिकेलि इनफ्लुयेन्स गैया। जों जोंनि गाबनायखौ, जोंनि उखैनायखौ जोङो गाबनाय समाव सोरनिबानि सिगाङाव खुद्रिनायखौ जोङो सोरनियावबा पारमिसन लानांगौ होननानै नोंथांमोना सानदोंब्ला जाथिया अलखदाव दं। बेखिनि बाथ्राखौ जों बुंनो फैदों। दिनैनि लाइमोनफोरा जाथिया अलखदाव दं, खोमसि लामाजों जोंनि हारिया थांदों। बे हिसाबै जों साफा साफा स्टुडेन्ट बा जोङो फरायसा, बे फरायसा हिसाबै जोंनाव जातीयताबाद सेन्टिमेन्टआ जोंनाव नांदों। जों जारिमिनखौ फल' खालाम। बर' जाथिया जारिमिननि बै जों हिस्ट्रिखौ नायगिरोब्ला नुगोन बर' जाथिया रायजो दंमोन, राजा दंमोन। जोंनि रायजो राजाया मानो सिलिंखार जाखो? बै बाथ्राखौ नोंथांमोना सान। पलिटिकेल गादिनि थाखायनो नोंथांमोनहा जातीयताबाद साननाय इसुखौ बावलांबायब्ला नेभार बे बुस्थुआ जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जायगा गैया। दिनै जों जेखि थासारियावनो थाया मानो, जों दिनै जाथिनि थाखाय अलखद समाव जों बर' हिसाबै नांनो फैदों। बेखिनि बाथ्राखौ बुंदों मानव गेदेर। दिनै जोंनि सोमावसारनाया जायामोनब्ला, दिनै जोंनि सोमावसारनाया जायामोनब्ला जोंनि माहारियारि आफादफोरा बबे जायगायाव उन्दुसोनानै दङमोन? जायनाखि जोंनि सोमावसारनाया जाखांनायनि उनावसो जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा दिनै नुजाफैदों, बिथांमोनहा बबे गाथोनाव सिरियै दोलोंनानै दङमोन? जोंनाव मोनसे सोंथि फैदों। एस ए इउथ जोङो बान्दानि जिन्ज्रिखौ बस'नानै जों मानो उइ वान बड'लेण्ड बुंनो गोनां जाखो? जों मानो एनअसिखौ उइद्र' खालामनो जों सार मानव गेदेर हाग्रामा नोंथांखौ जों खावलायनो गोनां जाखो? बेवहाय जाथिनि थैनाय थांनाया हाबनानै दं। नोंथांमोनहाबो बुजिगौ, एनअसि हरोब्ला बै एसटि जौगानाय हारिफोरा एसटि मोनोब्ला जोंनि थासारिया मा जागोन? जों बर'फोरा बबे रायजोआव खारनानै रायजो जाहैगोन? दिनै बे जोंनि थांनानै थानायनि गुदि फुंखायानो जोंनिया हा हुनि रैखाथियानो गैयाब्ला, जाथिया सेबाव गैयाब्ला जों बबे मंगल ग्रहआव जोङो थांनानै रायजो जाहैनो हागोन नामा? बे गिदिर मोनसे सोंलु मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। जोंनि सोमावसारनाया जोंनि थै रोदानिफ्राय फैनाय मोनसे स्पिरिट। बे स्पिरिटखौ दिनै जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहानो जातीयताबाद साननायनिफ्राय दोरोदनानै जुदि पलिटिकेलि मोनसे इनफ्लुयेन्स, पलिटिकेलि गाब होनो नागिरदोंब्ला बे बुस्थुखौ जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बावगारनांगोन, बुजिनांगोन। जोंनि सोमदोन जोहोलाव, दैमालु जोहोलाव, बिर सिखोना जोहोलावमोनहा दिनै मा बाथ्रा बुंलांदों नोंथांमोना खनसे साननानै नाय। दिनै बिथांमोना जाथियाव उजिदोंमोन, बर' जाथिनि थाखाय बिथांमोनहा हादोर रैखा खालामनो थाखाय, जाथिनि थाखाय, रायजो सोरजिनो थाखाय बिथांमोनहा जिउ बावसोमलांदोंमोन। नाथायबा बिथांमोननि खुगानिफ्रायनो जों लिरनाय हिस्ट्रि फरायोब्ला मोनो बिथांमोना जाथिखौ सावहोनानै गालांनो बाथ्रा बायध'था जादोंमोन। मानो? नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोखां। जाथिनि थाखाय जाय बिथाङा थैथाब थांथाब जुजिनानैबो नों जाथियाव नोङो बेबायदि इनफ्लुयेन्स खालामनानै नोङो बै जाथि सिबिनायनिफ्रायनो बन्सित खालामनानै दोनजानो गोनां जायोब्ला बिर जोहोलावफोरखौ जों सावहोनानै दोनलांनायखौ नुनो मोनदों। बे खुब दुखुनि बाथ्रा। दिनै मेगनाव मोदै गदों। जों लाइमोनफोरा दिनै जाथिखौ रैखा खालामनो थाखाय जों सिगांबोदों। बे सिगांबोनायाव जोंनि हेंथा जोंनि बर' मानसियानो दाजाथों, जों बेखौ खावलायबाय। एसेखिनिखौ बुंनानै आंनि जेखिनि बुंनाय बेखौ एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।